नायलाय रायजोफोर बिपिएफनि मानसिफ्रा माबायदि बुदों लोंनानै जानानै बखिनानै खोमा थोमा बुसिलांजोब्बाय सासे बोराय मानसिनिखौ अबस्थाखौ नायलाय रायजोफोर दा जों बिथांखौ केस होनो थांगोन जाय मानसिया बिथांखौ दावराव खालामनानै बे पेटसाबारि सेगादानियाव जानाय जाथाय रायजोफोर बयबो नायदो जोंनि इउपिपिएलनि वार्कारफ्रा एसे साबधान थालाय आरोखि ना एसे नाय आरो गिनाङा रावखौबो रायजोफोर मानोना जिनिसा मानि समजों लोगोसे मानि इलेक्शननि बारहावायाबो दुंसाव थासारि लागासिनो दं ओंखायनो बयबो साबधान था रावखौबो गिनाङा बे 17 बोसोर खस्थ' मोनबोनानै जों बिसोरखौ गिनांगौनि जेबो दरखार गैया मोनथिबाय रायजोफोर बयबो नायदो बुजिबा मा नाम मदनलालनो बेखौ बुग्राया मदनलाल मा नाम होनदों दरंनि फिसाला मदनलाल दरंनि फिसाला मदनलाल दे जाबाय दे औ गिनाङा आदैया एसे बुंजागौमोन नामा एसे आरो बिथांखौ आदैखौ एथाजों खुइनानै खोमा थोमा जिहोलांजोब्बाय नायदो रायजोफोर बयबो